गिबियावनो नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअआव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअनि दारैनो आङो नोंथांमोननो खोन्थानो सानदों जे नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां, अब्लानो गासैबो इम्परटेन्ट बाथ्राफोरखौ मिथिनो मोनगोन। जायफ्रा नायजोबनाय नङा एबा जायफ्रा भिडिअखौ स्किप खालामनानै ओंखारनानै थांगोन, नोंथांमोना बुजिनो मोननाय नङा दाउनि सोमोन्दै एबा दाउसाखौ जोङो माबोरै फिसियो बिनि सोमोन्दै नोंथांमोना मिथिनो मोननाय नङा। बेनिखायनो भिडिअखौ जोबजासे नायलांदो। लोगोसे आङो नोंथांमोननो खोन्थानो सानदों जोंनि न'आव दायो बे मोनसे फिसा फार्माव आरोबाव गोदानै दाउसाफोरखौ थिसनबावनाय जादों एबा बेयाव दोनबावनाय जाबाय। इनकुबेटर मेसिननिफ्राय बिसोरखौ गहोनानै फिसा बेरहोनानै दायो बिसोरखौ दिहुननाय जाबाय। दिनैजों सानथामहालागै जाबाय। सानथाम जानायजों लोगोसे बिसोरखौ दिहुननानै बिसोरखौ दायो जोङो मोनसे फिसा ब्रडिंआव लाखिनानै दोनदों आरोना। लाखिखांनायनि उनाव बिसोरनो दायो जोङो दिनैजों साननैहालागै जोङो लेकटिनखौ होगासिनो दङ। बिसोरखौ दिरुननानै जोङो दैयाव लागायनानै बिसोरनो लेकटिन होगासिनो दङ आरोना। जेब्ला लेकटिना जोबगोन अब्लानो जोङो बिसोरनो माखासे एसे भिटामिनखौ होनाय जागोन। मानोना बिसोरो मुलि लोंनानै एसे दुरबल जाबाय नालाय, बेनिखायनो बिसोरनो जोङो भिमारेल भिटामिनखौ जोङो बिसोरनो होगोन। आरो बेनि उनाव जोङो सानथाम होनानैहाय आरोबाव बे दाउसानो आरोबाव जोङो होबावगोन लिभार टनिक। लिभारनि थाखाय जोङो दाउसानो सानथाम एखे जोङो आरोबाव होबावगोन। आरोबाव लोगोसे बियो जोंनि न'आवनिनो दाउ बिमानिफ्राय बेरनायनिमोन। बेखौ जोङो दिनैजों 9 दिन जाबाय। 9 दिन जानायजों लोगोसे बिसोरनो 7 दिनसिमावहाय जोङो रानिखेत भेक्सिनखौ होनाय जाबाय। आरो 14 दिन फैनाय लोगो लोगो बिसोरनो आरोबाव आयुर्वेदिक भेक्सिनखौ होनाय जाबावगोन आरोना। बेयाव 40थामोन, 40थानि गेजेराव आरोबाव माथामा थैदों आरोना। बेनिखायनो नोंथांमोनाबो फिसिनो गोसोबा नायलांनानै फिसिनो हागोन। नोंथांमोननि गेजेराव बे भिडिअखौ लानानै फैदों। लोगोसे आरोबाव आङो नोंथांमोननो सिगाङाव फार्स्ट फिसिनायाव फार्स्ट फिसाखौ लाबोनायाव नोंथांमोननो भिडिअ खालामनानै दिन्थिदोंमोन 200थानि गोजौआव दङमोन आरोना। बे दाउआ गासै जोंनियाव गोजांनायजों आदार होनायाव बे आदारनि थुसिखौ होसिननानै आरो माखासे खिख'नो हायै जानानै 17था थैदों आरोना 200थानिफ्राय। बेनिखायनो दा 200थानिफ्राय 17था थैयोब्ला माने माखासे एसे बारा दंमोन। 200था माथाम दङमोन, बे माथामनि गेजेराव 17थाया थैदों। आरो थैखांनानै दायो जाखिनि बासिबाय बियो दङ आरोना। बे बासिनानै दायो बियो गासैबो दिनैजों 46 दिन जाबाय आरोना। 46 डेज जाबाय। 46 डेज जानायजों दायो बिसोरो देरबाय आरोना। देरखांनायनि उनाव बिसोरखौ माखासे बुस्थुखौ जोङो सेल खालामगोन। सेल खालामनानै आरोबाव माखासेखौ जोङो न'आवनो बिदै दैनो थाखाय जोङो बेखौ गालांगोन आरोना। आरोबाव जोङो 1 मास बा एबा 1.5 मासनि उनाव जोङो बेखौ सेल खालामनाय जासिगोन। नोंथांमोनाबो जायफ्रा भिडिअखौ नायबाय, नायनानै नोंथांमोना फिसिनो गोसोबा नोंथांमोना माखासे इम्परटेन्ट बाथ्राफोरखौ कमेन्टनि गेजेरजों नोंथांमोना सोंहरनो हागोन। आरो माखासे इम्परटेन्ट बाथ्राफोरखौ नोंथांमोना कमेन्टआव सोंनानै आङो नोंथांमोननो रिप्लाइखौ होनो नाजागोन। नोंथांमोना सोंहरदो आरोना। नोंथांमोननि बे भिडिअखौ आङो नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों। आरो नोंथांमोननो खोन्थानो सानदों जोङो दाउसाखौ फार्स्ट टाइमनिफ्राय जोङो माबोरै फिसिगोन। जोङो बेखौ गावबागाव गिनो नाङा आरोना। जोङो साहस लानानै जोङो मावनो नांगौ। फार्स्ट टाइमाव जोङो जेब्ला दाउसाखौ जोङो फिसिजेनबाय एबा जोङो इनकुबेटर मेसिननिफ्राय बा जोङो गावनि न'आवनिनो दाउ बिमानिफ्राय गहोनायनिफ्राय जोङो दिरुनबाय। दिरुनखांनायनि उनाव जोङो बिसोरनो दिरुनखांनायनि उनाव जोङो जेनेबा 1 घन्टा बा 1.5 घन्टानि उनाव जोङो बिसोरनो आदारखौ जानो होनो नांगौ आरोना। आदारखौ जानो होनो नांगौ। आरो आदार होखांनायनि उनाव जोङो बिसोरनो दै होदो। जोङो बे फार्स्ट टाइम जेब्ला दिहुनगौ अब्ला जोङो जेबो मुलि होनो नाङा आरोना सानसेयाव। जेब्ला 2 डेज जाबाय, साननै जाबाय, साननै जानाय लोगो लोगो जोङो बिसोरनो लेक्जिन पाउडार जोङो जेबो बेमारफ्रा बिसोरखौ साग्लोबनो हाया, बिसोरनि मोदोमफ्रा स्ट्रं जायो, बेनि थाखायनो बिसोरनो लेक्जिन पाउडारखौ जोङो फुङावहाय बा जोङो जिखुनु टाइम लानानै जोङो सानसेयाव खेबसेखौ होनानैहाय सानसेयाव खेबसे होदो। होनानै जोङो खेबथाम होखांबायब्ला सानथाम होखांनायनि उनावहाय जोङो होनो नांगौ। जोङो बिसोरनो जिखुनु भिटामिन
भिटामिनखौ जोङो साननैसो बा सानथामसो जोङो कन्टिनिउ होबावदो। कन्टिनिउ होखांनायनि उनाव आरोबाव बिसोरनो जोङो लिभार टनिक होनांगौ आरो लिभार टनिक होखांनानै जेब्लाहाय 6 दिन जागोन 6 दिनावहाय जोङो जेबो बिसोरनो मेडिसिनखौ होनो नाङा। जोङो बिसोरनो नर्माल दैखौ जोङो होनो नांगौ आरोना। मानोना 7 दिनावहाय जेब्ला 7 दिन जागोन अब्लानो बिसोरनो रानिखेट भेक्सिन होनाय जागोन नालाय, बिनि थाखायनो बिसोरनो सानसे सिगां जेबो मुलिफोरखौ मेडिसिनखौ बाहायनो नाङा आरोना। आरो जेब्ला 7 दिनाव जोङो रानिखेट भेक्सिन होखांबाय, बे भेक्सिन होखांनायनि जे 8 दिननि दिनाव एबा 8 डेजआवहाय जोङो बिसोरनो जेबो जोङो मेडिसिनखौ होनो नाङा। बिसोरनो नर्माल दैखौनो होनो नांगौ। अखानायनिफ्राय जोङो माखासे मुलिफोरखौ जोङो होफिननो नांगौ आरो जेनेबा 9 दिननिफ्राय जोङो माखासे मुलिफोरखौ जोङो जेनेबा लेक्टिनखौ जोङो फार्स्ट टाइम होयोब्ला जोङो कन्टिनिउ सानथाम होदो। सानथामनि उनाव आरोबाव जोङो बेखौ भिटामिन होदो। भिटामिननि उनाव आरोबाव लोगोसेयैनो जोङो जेन'बा बेमारेल एबा भिटामिनखौ जोङो होबावदो। ओमफ्राय बेनि उनावहाय जोङो जेन'बा 7 दिन 14 दिन 13 दिनाव जोङो जेबो होनो नांला। आरोबाव जोङो 14 दिनाव जोङो बिसोरनो आयुर्वेदिक भेक्सिनखौ होनो नांगौ। आयुर्वेदिक भेक्सिन होखांनायनि उनाव जे 15 दिनाव जोङो जेबो मुलिफोरखौ जोङो बाहायनो नाङा। आरोबाव जेब्लानिफ्राय 15 दिन 16 दिनावबो जोङो जेबो होनो नांला आरो 17 दिननिफ्राय जोङो मुलि होफिननायखौ जोङो खालामनो नांगौ आरोना। अब्लानो दाउआ मासेबो नस्थ' जानाय नङा। आंनि बे दाउआ माखासे थैनायनि जाहोना जाहैदों न'आवहाय जे माखासे जोंनि न'निनो जे मानसिफोर दङ, बिसोरो जे आदार होनो रोङैयाव बे माखासे खथाफोरखौ गोरलै समावहाय होसिननानै सिथारनाय जादों आरो माखासेया गोजांनायजों थैदों आरोना। आरोबाव माखासेया जे खिख'नो हायै जानानै, आं लिभारनि मुलिखौ बाहायनाय जायाखैमोन, बेयावनो खिख'नो हायै जानानै बिसोरो थैदों। गासै जे 200था बे गेदेर गेदेर 200था जानाया, बे 200था माथामनिफ्राय बियो 17था थैदों आरोना। लोगोफोर, नोंथांमोननिसिम भिडिअआ बेनोमोन। नोंथांमोना जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।